Sa, eman dinner murad lok paisa. Hi. Hello. To ko eman dinner murad lok paisu. Hi, bol de. Bol. Ko. Ras rakshi niki. Ami tia jaba khujisu fancy. Hai na? রাস্তার অবস্থা কোনখানে এই বিল্ডিং এর লবা পারবে না রাই जों ফ্রেন্সিয়াव थांनो नागिरदों लोगोफोरजों मतलब माने आं बारा गस्ला लाना फैयाखैमोन ना ओमफ्राय गांनैसो गस्ला लायनो थांनि आरो आङो बारा दामनि नङा बिदिनो खम दामनि गस्ला लाना फैगोन माने इमान दिन थांगोन होननानै फैयाखैमोन नालाय आङो ओमफ्राय गस्ला बारा लाना फैयाखैमोन दे ओमफ्राय गाननोनो गस्लायानो गैला ओमफ्राय दायो आब' आं आरो लोगो फैदोंमोन आरोना दिनै ओमफ्राय बेजों थांसै आरो जोङो ओमफ्राय लोगोआ थांगोन आंहा मोनथिथ'आ दा ओंखायनो फट' लागासिनो बिसोरो जा गरम Loktu Krishna जी भीड़ जाखायो गुवाहाटीयाव जि मोजां मोजां सेन्देलफोरा जि मोजां मोजां सेन्देलफोरा लानो लुगैलायो नियाव मोनगोन नामा एक दिन बेसिके लगले আর কালি কিলো লাসন কালি তো নবাই ভালো जायखि जाया मोजां कालार नायना ला इखिनाव बाथाय ओइ गोनां साबदास टेन गथायबो गासिबो नेल पलिश मोनगोन लिपस्टिक क्लिप 10 টাকা দিলে বা 10 আহিলি পাবো নাইলি কত বড় পাবো তাকেতো जिनिसखौ नागिरना फैदो बेखौनो दाबो मोनाखै जों खानिया नागिर मेंग्लिबाय थांसै नामा न' थांसै मोनसे थांसै मादि मोनल' नुखादां गायो नागिरनाय जिनिसखौनो दाबो मोनला फैबाय र' फेन्सिनिफ्राय जिनिस लायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ मोनबोआसै ओमफ्राय नै फेन्सिनिफ्राय मा लाबोखां खोन्थिनो र' नोंथांमोननो मोनसेल' जिनिस लाना फैयालै आं एकदमबारे माखासे लाबोनो मोनबासो गोजोनखायो अबसे बारा दामनि नङा देसन खम दामनि लाना खिथिना फैसन दख'ना फैसन दख'नाबो थाया राम' ये देखो ये मामा फिटा
ini मा फिथा दोंनै मानि दोङो अ आखाइनिनो खोमा इथिं फारसे सोनाय ये देखो स्पटिं kan लानायावनो गांथामानो लाफ्लांदो ओमफ्राय बेयाव 10-10नि दामखौ खिथाबालाय सिलि खम दामनिसो लाबो आं बारा दामनि लाना फैया नालाय ओंखायनो नेल पलिश आरो माबा लबर ये क्या था एक बात है ये क्या है ये मिक्सर है जानाय ये बंदी छाना भाजा और ये एक्सपोर्टिंग है मेरे लिए ओ आंहा हिन्दीसो थांफ्लांसोबाय नै गाजा जानो नै मोनसे स्पटिं बाव गांसे मोनसे नङा गांसे बेबो मिक्सार बेनि उनाव पियास बेनि उनाव बियो माबामोन मा होनो काप कालारखौनो मोजां नुदिया न' कापखौ माखौबा सरदो नैया मारैबा नुदो मोजां नुदो जखन मेजिक साहा लोंनो काप गैयिखौ लाना फैब्रबबाय आं लोगोफोर फैबाथाय लासिं सिं जायोना गिलासावसो होनो गोनां जायो बेनिखायनो ओमफ्राय प्लेटखौबो लाना फैखानांगौ आं औ स्टाराना मा बेनो इथिंबो गैया इथिं मोजां नुदों ना कमेन्टआव खिन्थाहर साना सुर